13 नं 13 नंनि आरो 14 नंनि आरो 15 नंनि दायो 14 चिरां गुवारनि बियाबनि बिनि मा समस्तिनि रिजाल्टखौ आं इउपिपिएलआ मोनदों जाहैबाय 4321 आरो बिपिएफआ मोनदों 3943 आरो बिपिआइआ मोनदों 74 दा बेनि गेजेराव लिड लागासिनो दङ जाहैबाय इउपिपिएलआ बयनिख्रुइबो बांसिन मोननानै 378 बांसिन मोननानै लिड लागासिनो दङ। दानिया फैदो 13 मावथिनि समस्तियाव मावथि आरो मा होनो बेवहाय सावरायग्रा दङमोन। दा बेनि गेजेराव इउपिपिएलआ मोनदों जाहैबाय 3140 आरो बिपिएफआ मोनदों जाहैबाय 2888 बिजेपिआ मोनदों जाहैबाय 1112 आरो जिएसपिआ मोनदों जाहैबाय 463 मोनदों जिएसपिआ ओमफ्राय बिपिआइआ मोनदों जाहैबाय 23 दा बे 13 नङावबो समस्तियावबो मावथिनियाव इउपिपिएलआनो लिड लागासिनो दङ 252आव आवगायनानै दङ बांसिनाव आरो दानिया फैदो 15 नाम्बाराव रोनगोरानियाव बेसेबां आवगायनानै दं नायदिनि रोनगोरानियाव मोनदों जाहैबाय इउपिपिएलआ दासिमाव आरो फार्स्ट राउन्डआव 3371 मोनगासिनो दङ आरो बिपिएफआ मोनदों जाहैबाय 3317 माने ओमफ्राय कंग्रेसआ मोनदों जाहैबाय 31 आरो जिएसपिआ मोनदों जाहैबाय 2744 मोनदों आरो इन्डिपेन्डेन्सआव मोनदों जाहैबाय 50 माने 50टा दायो बेवहाय लिड लागासिनो दङ इउपिपिएलआनो बे 15 रोनगोरानियावबो 15 नं समस्तियावबो इउपिपिएलआनो लिड लादों बेसेबाङाव 54 बांसिन मोननानै दंथ'यो आरो दासिम बे मोनथामखौ आं नोंथांमोननो होबाय आरो नेक्स्टआव दा सेकेन्ड राउन्ड होयोबा नोंथांमोना आपडेट खालामना होगोन नोंथांमोना आंनि चेनेलाव नेबाय थाबानो जाबाय बाय बाय।